लोगोफोर दिनै बेरेफुंजान नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो वेलकाम खालामहरलायबाय। लोगोफोर दिनै सानसेनि आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा अननानै दिनैबो स्क्रिप्ट खालामालासे नायलांदोलाय। नै बेरेफुंजान सिथ्लानिफ्राय सुरु जालायबाय आंहा। गलाप बिबारा जि मोजां बारखादों नै आंना गार्डेना। गोसोखांदां गार्डेन बिबार होननायखाय। गोदोसो जोंनाव मेट्रिकआव ट्रेन्सलेट मोनसे फैयोमोन। उमुगमोननि न' लांगोनायाव मोनसे समायना बिबार बारि दं होनलायनाय इंलिसनि ट्रेन्सलेट फैयोमोन। ओमफ्राय बेखौबो आंहा जि गोरों जाथारोमोनहाय, होथारोमोन आं बेखौ। देयार इज ए बिउटिफुल गार्डेन इन फ्रन्ट अफ उमुक मोननि हाउस होनलायथारोमोन आं बेखौबा। लिरनाया आगय होथारनोसै, उन नाम्बाराव थाबा आगयाव सिरियाल नाम्बार बसायलायनानै लिरग्रोलायथारोमोन आं। मोजां बारथारदों नै सान रोमै रोमै ओंखारहांनायजों बिबार बारनायजों गय बिलाइजों बेसे समायदों। बिबारबो बारा दे बियो, ओरैनो जाबथु जाबथुल'। बिबार बारा। नैबेहाबो बारनानै गैला नै। मानो जाबथु जाबथुल' जायो आरो बे बिबार बारनो रोङा। बहलसो लोगोफोर, दिनै ओंख्रि गैया। ओंख्रि गैया मानि बेदर गैया, ना गैया आरो बहल बाथोन संसै। पटल भाजा, नाफाम बाथोन। फुङाव थाब थाब सङाबानो। सामब्राम हरबाय। सेने जब्ब बहल बाथोन। नाफामल' खारैसो। नाफाम बाथोन यामि जाबाय। सोलास्लिबलायथारनोसै दा। नै लोगोफोर ओंखाम जानोसैलाय आंहा दिनै। ओंखाम जानायनि भिडिअ लाबाय नै। थाइबें बिदि गोलाव गोलावसो मोजां मोनो आङो संनो। पटल, नाफाम यामि आंनि फेभरिट। बहल बाथोन नै। मैयानि टाइमानो एखे टाइमानो हास्लाबा। थाब जानोसैलाय। गुदुंथारलै पटलखौ जानो। गुदुंथार फुनोनो हाया। बरियालै। नाफामा दांखांबासो उनावसो गोथाव जालाङो। बहलाबो गोदैथारलै बहल बाथोना। नाफाम होनबाथाय आरो सोर गोथाव मोनि दं।
बहलखौ बाथोन संबा जि गोथाव मोनजायो आं दै होनाङा ओरैनो बाथोन ग्रेभि संनांगौ जिरा सेरफुंदो होथारबाय गोथावा आं ओंखामखौ बिदिनो खरा जाखायो खिन्थु भिडिअआवल' जाया आङो जानाया खरा खाथार हौवायालाय हास्लाबबावा आंनि जानो अयबास खालामबाय ओमफ्राय हाखु दाखु मावनानैनो जानायफोराबो बहला गोथाव जाखायो गय गाखोना मुनु लांबालायलायो नाफामा गोथावानो फांखा होनानै जाबाय आं गरमथारना एसे दिस्टार्ब खोनासिगोन जावहा ओंख्रिया गोरान ना थाबथानो नागिरदों सिबाय गारमाया खस्थ' मोनदों जा गोथावखालै नाफाम बाथोना लोमजाजोब्बाय थगायसाबलायबाय जाम्बि उदैखौ र' आइ आंखौलाय मानो गालांलाबायनो फाग्लाफोरालाय थैखागोनहाय आयौ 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 हास्लाबथारै